Mama, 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 Kaido! Hutu! Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर माने दिनैनि भिडिअआ जागोन सोंनायनि फिननाय आरोना बे माने भिडिअखौ आङो दाखालि बावैनो होनो गोनांमोन नाथाय सम मिलायासै आङो भिडिअखौ बानायनो मोनासै ओमफ्राय नै दिनैसो सोंनायनि फिननायखौ होनसै ओमफ्राय आंखौ बहियाव लिरनानै लाखायोना ओमफ्राय नै लिरनानै लादों दिनैबो मबाइलाव बेसेबांखौ नायनो जायोना बेनिखायनो बहियाव डाइरेक्ट थख' थख' लिरना लाबा मोजां जायोना बेनिखायनो लिरनानै लायो आरोना ओमफ्राय दाना आङो सोंनायनि फिननायखौ जोबोर थाब थाबनो होलांसै 1 2 3 गिबियावनो कुइसना दङ आब' नोंसोरनि गामियाव बालादारा होननाय गामि दं ना हायोब्ला भिडिअ खालाम आरो खनसे दिन्थिलाय आब' बालादारा गामि बेनि एन्सारा जाबाय बालादारा गामिया दंनाया दङ खाथियावनो दङ ओमफ्राय माने आं भिडिअखौ देखायथ'नो हानाय नंला आरोना माने बेसोर गामियाव थांनानै आं भिडिअखौ बानायहैनांगौमोन ना माने आं एसे दामानि समफोरानो सोलाबाखै नालाय ओमफ्राय मा होनगोन भिडिअखौ आङो बानायनाय जायासै आरोना जेखि जाया बालादारा गामिया दङ मालाबा आलासि जानो फै जोंनि खाथियावनो बालादारियाव आलासि जानो फै जोंहानावबो हाबलां बेनोसै एन्सारा जेखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ मालाबा सम मोनब्ला माने भिडिअखौ बानायना होसिगोन आरोना आरो दाना नेक्स्ट कुइसन ब्लाडा मामोन आब' अननानै खोन्था ब्लाडा मामोन आब' अननानै खोन्था माने बे कुइसना माबायाव फैदो आरोना बै आङो कभार भिडिअ बानायदोंमोन ना हाफ बयफ्रेन्डनि गाजा खानावा माने बेयाव आङो ओरै ब्लिं आखाइ हालायलायनाय खालामदोंमोन ना ओमफ्राय बेयाव आखाइ हानायाव थै ओंखारनाय देखायदोंमोन ना आङो माने बेखौ सोंदो आरोना थैया मामोन आब' अननानै खोन्थालायनानै बे थैया माने बियो थै नङामोन माबासोमोन सिन्दुरसोमोन नैबेयाव लाग्रा सिन्दुरसोमोन आरोना सिन्दुरखौ माने आङो दै लगायनानै फुनना लानायमोन आरो आखायाव सैतान सनजिया बेनोसै एन्सारा थै नङा दे बियो आरो दाना नेक्स्ट कुइसन नोंनि बिएफखौ खोन्थाब' नेक्स्ट कुइसना जाबाय नोंनि बिएफखौ खोन्थाब' माने आंनि बयफ्रेन्ड दाथ' आंना बयफ्रेन्डआ मुटुआनो हासबेन्डआबो मुटुआनो बेनोसै आरोना एन्सारा जेखिजाया कुइसन खालामनो थाखाय थेंक इउ आरो दाना नेक्स्ट कुइसन रुपालिया नोंनि लोगो नामा दाना नेक्स्ट कुइसन रुपालिया नोंनि लोगो नामा रुपालिया माने आंनि लोगो नङा बियो आंनि असे बिनानाव बिमा सासे बिफा सासेनि फिसा असे बिनानाव माने जों सानैखौ बिब' बिनानाव बायदि नुवा आरोना माने जोंबो एसेबां बिब' बिनानाव बायदि खालामखाया माने लोगो बायदि खालामो आरोना माने बेबो आंखौ लोगो बायदि खालामो आंबो बेखौ लोगो बायदि खालामो आरो बिब' बिनानाव बायदिखौनो मोनलायलाया जोङो माने लोगो बायदिसो मोनो आरोना लोगो होननानै सानब्लाबो सानजागोन आरोना जेखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो दाना नेक्स्ट कुइसनाव दङ मा BTS आब' अननानै खोन्था दाना लास्ट कुइसनाव दङ मा BTS आब' BTS माने BTS खौथ' इंलिसाव बिहाइन्ड द सिन बुङो ओमफ्राय माने जों बेबायदि होयोना मा होनगोन र' आं साबखौसो होनसै दे जेनेबा माने आङो स्राय कभार भिडिअ बानायबायना ओमफ्राय स्राय कभार भिडिअ बानायखांनायनि उनाव आरो स्राय कभार भिडिअ BTS अफ स्राय कभार भिडिअ इदि होदोंमोन ना ओमफ्राय माने बे एलबाम बानायनायनि सिङाव मा दं मा जाथाय जानाय माबायदि शुट खालामनाय बेफोरखौ देखायनायखौनो BTS होननानै बुङो आरोना माने बिहाइन्ड द सिन बेनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर कुइसना आंनाव जोबोर बुरजा दंबावो माने आङो लाबोजोबाखै आरोना आङो बांद्राय बुरजा लाबोआ कुइसनखौ मोनबा 6टा बिदिल' लाबोयो दिनैनि कुइसननि एन्साराथ' बेखिनियानोमोन लोगोफोर ओमफ्रायथ' आङो कुइसननि एन्सारफोरखौ होखांजोब्बाय माने दाना जायफोरा कुइसननि एन्सारखौ मोनबाय नोंथांमोना साननानै लादो आब'आ कुइसननि एन्सारखौ होबाय आरो जायफोरा माने मोनाखै नोंथांमोना साननो नाङा आब'आ जोंनि कुइसननि एन्सारखौबा होआसै बिदि होननानै साननो नाङा आङो माने गासैनिबो कुइसननि एन्सारखौ फारि होलांबाय थागोन
बिदिनो सप्ता होलांबाय थागोन आरोना मालाबा समबो मोना बिदिनो सम मोनब्ला होलांबाय थानोसै ओमफ्राय माने आङो कुइसननि एन्सारखौ दाखालि सप्तायावनो होनो गोनांमोन ना ओमफ्राय सम मिलायाखैमोन ना आंहा बिनिखायनो लेट जाबाय आरोना ओमफ्राय आरो कुइसनाथ' बहुद दंबावो माने आङो कुइसनखौ मोनबा 6टा बिदिल' लाबोनो हायो आङो बाराद्राय जाला माला फेले रायज्लायद्रायोना बेयावनो आंना भिडिअआ जा गोलाव जायो आरो बांद्राय गोलाव भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट जाया न' लोगोफोर बिनिखायनो आङो माने मोनबा 6टा बिदिल' लाबोनो हायो आरोना कुइसनालाय बहुद दंबावो ओमफ्राय बे आद्रा थानाय कुइसननि एन्सारखौ आरो नेक्स्टआव होलायनोसै ना मा बुङो लोगोफोर बिदिब्ला आंना भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय लोगोफोर दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै बाय बाय